ให้พาआयौ फाग्लि लोगोआ माब्लाबा नों अनन फैखोमानानै दं नुथाराखैमोनहाय आं गोसोफोरा दाबसेफोराव थाबाय नालाय जावलियाया ना गुरनो थांगोन नामा हेबाल हाय लोगो बै दुलानि बिलोआव माथो ना फिसा गाखोसो गारदोनो बेखौनो गुरहैनो नागिरदों आं दा मैगंफोराव होलागासिनो मोनो खोमा लोगो दिनैनो सानाव गाथा जाग्राफ्रा फैयाखै नामा औहाय आं हाबा दासो ओंखाम होनानै फैदों हा फालखौलाय बबावथो एवदों बै नुहुरनाय सानदोंसोनि बै हमायाव आयु बै हाया नोंसानि नङामोन होनदो ना मौजादारनो फानबाय बबाव फाननोहाय बाल खाजोना होनो हायैनि थाखायनो दाखालि मेसेङाव ओइलाम थांनायनि माहाजोना मालाय दखल खालामनानै लाबाय इनायनो गाबथारदोंमोन आं लोगो ओइलामनि समाव हाया इनायनो मोजांथारमोनहाय लोगो बेहाय लोगो बैयाव दसे जिरायनानै मोजां गाज्रि रायज्लायनोसै नङा माथो निजोम गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो लामायानो खाना औहाय लोगो सोमस्रि नङा होनलाय नोंस्रा आफाया खैरो बारियाव सासे बिसिगि गैया होनलाय दहाय फैदोंहाय आं लामायाव लोगो मोनबोदों ए आफा लान्था नङा बे दिनै फैनो गोनांमोन दा न'आव थांब्रबनांगौ जाबाय ए नुजाहैब्रबनोसैबो नों औहाय दा फैगौ मेसेङाव बिसोरनि न'आवनो रुवाथि थाहैनांगौ आंहा नंगौ नामा बिदिब्ला जोंखौ नागारलांसिगोन नङाना नों नङाब्ला गामिनि सिख्लाफोरनि रंजानाया जोबस्रांलांसिगोनहाय लोगो फैगौ मागोआव नङाहाय लोगो औहाय लोगो फैगौ मागो जोबखांनानैसो थांगोन आं एबारनि मागोखौबो नोंसोरजोंसो स्राय जालांगोन आं थेवबोथ' नाङा नों जोंखौ गालांनोसै मानो गालांनो जाय गामियाव जोनोम मोनदों जायजों उन्दैनिफ्रायनो देरदों आं बिसोरखौ गालांनो हायो आं थांगोन लोगो आंनि गोसोआ अरायबो नोंसोरजोंनो थालांगोन नोंगौ दा लोगो मानो नङा जानो लोगो नोंसोरखौ गारनानै बे फैलाव गोसोआ आगोमा गामिखौ गारनानै बोरै थांनो लोगो जेराव दङ आंनि गोसोनि गुबै गिसौ थांसौनि जेबो फारसेथिंनिफ्राय थेवबोहाय लोगो मेगना नुवाब्ला गोसोआ बावनो बेसे गोबाव दागिहाय लोगो नोंखि सानदों नामा आंनि गोसोखौ रंजाथों होननानै खालामनो जोंहा आइ आफायानो नेहाद गोरिब नालाय मालायनियाव थानानै जानांगौ अ नै आयं सानफ्रा फैगौ ओइ माथो नोंसोरसोलाय मा नागिरदों आबै ना फिसाइसो नागिरदों औहाय फिथाइ नागिरदों खा नोंहालाय बहाथो गोसो जानानै हाजो खर'निफ्राय बाग्लाय बोलायखो ना आबैफोरसो संदों बुरै मोनबालाय गाहामानो जागौमोनलै आबै हा बहाथो मोनबावनो नोंनो थ'दो बिदिबालाय लाजिया हाया बुवा खर'फोरानो फुलायलांबाय सिख्लाय था नागिरनो सिख्लाय थाबाबो रानिसो सोरखौ नुब्ला इनायनो गोसोआ गोजोनो आंहा बिसोरखौ नुब्ला आफा अबं गसाइनि अराय मैयाखौसो गोसोखाङो आं आय' इसोरनि महरा बे बुहुमाव बेसेबां गोमोथाव इसोरनि बबे महरा नायथाव आरो गोमोथाव आय' औ आरो नों इसोरखौ नुबाय दा बोराय बे संसाराव इसोरनि दिन्थिनाय महरा जेरावबो जेरैबो आबैफोर मेगन फिदिंब्लानो नुगौ बे दुब्लि बारियाव नोंसोर बायदि सिख्लाफोरनि देलों देलों मिनिनायखौ नुयोब्ला आं आफा अबं गसाइनि दिन्थिनाय महरखौसो गोसोखाङोलै आबैमोन नोंसोर इसोरनि खाथियाव नेहाद जानानै दं आबैफोर दे बिदिबा आं थांदिनि नोंसोर रायज्लायबाय था ओइ आं निजोम जोंहा मजादारा न'आव दङ ना नों दा बिनियाव थालिया हाया माथो दा दैज्लांसिम दंबावो दा मजादारा दं आयं दंमोन दे बिदिब्ला हामबाय आयं थाथ' आं आयंनि रावफोरखौनो माबा गोथौ गोथौसो मोनथारोहाय लोगो नंगौ आरो मानसिखौ नायब्लानो फुजिथाव नुखाथारो नै लोगो आं गय लाबोदोंमोनहाय हा लाबोदोंमोनब्लालाय मानोथो हेखौ माबावखो हरदो जानोसै ओइ लोगो गोबाव जाथारबायहाय थांनोसै ओजोंहाय माहाजोन माबागा जों थांगोन दे बिदिबालाय थांदो आहाबो ना गुरहैदिनि दे हाय लोगो थांदो दे लोगो
Oh, जोबोद गरम. सुके, न'आव दंना गैया जाखोब्रा? सोर जाखो? माथो सुकेसो फैदोंलाय? र' थाथ' आं सेयार लायनि. नै सुके, बेयावनो जिरायफैदो. जोबोद गरमथार. जिरायदो सुके. दालाय मा जाबावनोसै बिदै बिगाबफोराबो बे फाग्लानि थाखायनो थाथारलिया मानसि मोजांफोर फैब्लाबो एसेबो होनो मोनथारलिया सुके नाङा बयनिबो न'खरा बिदिनोसै गैयाबालाय बबावथो मोननो सुके आं गयलायनि र' थाथ' दैज्लां बोथोरनि आं लिसुखौनो एसे लाबोदों मानोथो लाबोलायनांगौ जाखो जेबो नङानो Tiada bawa datang dong. Kamu mau tuh थांनो एम्फौफोर नालाय जौ सुबनो थांदों हनै लरग'आ दहाय फुङाव लिंफैदोंमोन फुंनि ओंखामखौनो दाबोनो जाफैयाखै बिदैखौ मोननानै बिगाबखौ लुगैबावसिगोनसो बे सुखिया बिब्दिनो नङाथाय माथो सानफ्रोमबो खालि जौ फारसेथिं नायोब्ला हनै हाफोरानो इलामाव थांजोब्बाय सि हा माब्रैथो इलाम जालायखो हा बोसोरबा गाहामनि खाजोना बाखियानो थाबाय नालाय बै दुलानि सारानि हुमायानो इलाम जायाखै होमबा जोंनि रायजो जानाया जाबायसैहाय सुखे सुनि खाफालनि दिन्थिनायाव मोनगारासैलां बेफोरबायदि हौवाखौ सुखि मानोथो बिदि बुङो फालाय बयनिबो न'खराव सुखु दुखु दं माखौथो बुङो संसार जानाय बिदिनोसै गोसोनि दुखुजों जेबो सानसैहाय आं सुखे गया जादो नों जिरायथ' सुखे नै माथो आइनि जोंसोलाय बापा दे जाबाय दे फिसा नोंखौ फैदों होनना खोनानायलाय न'आव फैफिनदों बापा हामदों दे मोजाङैनो दं दा आइ मोजाङैनो दं हा आंनियाव मालाथो थाहैगोन आइ दा मागो बायनानैनो थाहैगोन आफा हा होमब्ला मागो जास्रांलांसै होमबा नों हा नोंहालाय माब्लासो सफैखोलाय दासो आइ नै सुखे फेथिंबायब्लाबो ओंखारा माथो गिलासियानो जायासै मेरलासो जाथारबाय माथो बेफोरबादि गाज्रि बेसादा जेसेनो लोङो एसेबांनो हाबो नै माथो आइनि जोमा मागो बायनानैसो थाहैसिगोन होनना बुंदों माथो ओहो बेयो जानो हाया बुंबायानो अखाफोर जोब्बानो थाहैदो होननानै आरो मानो अखानि मागो जोब्बा थाहैनो जालायखो बेलाय हा माब्लाथो मददानिफ्राय बबेयैनो बे अखाफोर जोब्लानो लाबोनोसै बिसोरनाव थानानै गाज्रि जालांबाय बे मुदादारनि फिसाज्ला नोजोरजोंनोसै बेफोरनोथ' माबार खालामनो थिननाया निजोम बायजोआव ओंखारबोलाय मानो आयै माथो नोंलाय सुखेनाव मागो बायनानैसो थांनो होनदोंलायनो आयै मानोलाय ना नों बे नोजोर गाजाखौनो गालांनो बादों मिथिगौ आं फाग्लिया मागो जालांनो नागिरदों लाजियाबो बैसोफोरखौ जायाखै नंबावदों नामा आदुंगारि जानानैबो सेंग्राफोरनि गेजेराव बाज्ल' मोसानो लाजिया बे सिख्ला सैनाया लासिं नोंसोर बायदि बैसोआव जोंहा जाबायमोनहाय फाग्लिया दानिया माखौबा लाजिनो हायखाय गाबबाय बायदों जाथारै गाबनायखौलाय सोलाय होननोसै नोंथांनियाबो जायासै नङा सुखिजों फिसाजो गिदिरखौ गोसोआव दुखु होयोब्ला उल्थासो जायो नङाना नङा सुखे बियो आंजों बिदिनो एमब्रा बिमा बाथुलखायनो बियो आंखौ बिमा होननानै साना बे फाग्लिया बेनिखायनोथ' नों फिसा बाथुलखौ बांसिनसो अनसिननांगौ अब्लानासो नोंखौ गावनि असे बिमा बायदि सानगोन
दे जाबाय जाथोंसै आंनोबो एफाग्राब थाब नाङा मागो जोबस्रांनानै मोनबानो जागोन नङा आं बेखौ मागोआव गायनो थिनहरथारगोन नाथाय सुखे लांनानैनो हाबाखौ हैथारनांगोन बेफोरखौ बुंबावनांगौ दा सुखिजोलाय बेफोरखौ आं दङसै दा आं थांदिनि लामायाबो गोजानथार दा मोनालायगोनसो हा नोंसिनिखौ नेलांला होनबा नेबाय थाला मालाय बिबा बबाव गोदोहैदों दा फैबा खोन्थाबानो जाबाय दे बिदिब्लालाय आंनि रावफ्रानो बिब्दिनो जाबायहाय सुखे आरो गुबुननो दा खोन्थासै बेफोरखौ बुंनांला आं दंसै दे बिदिब्ला थांनो सुखे